Ini sini समग्र शिक्षा ni je teachers dan non teaching ni regularization bagi sini haste ni bubak rabai ceng malai faika sini je demand tomaro court case ji demand pore bo rajya sarkar state government cengno tabu bo regularization khaya ko ka abonoti sini bubak rana sana faika ceng point to point alochona khaya bubak rabai sini tam ungmaya ceng joto no bono ekta memorandum kaisa submit khlaika tei bono যে কাগজ যে চিনি বালিত যে কাগজ যেটা আবো চিনি মানে আইনগত যেটা ঠিক দङ আবো যে আবো বালিত ডকুমেন্টস আর যে এভিডেন্স जों বনো সাবমিট খাইকা বিনি আগো ইয়াফারকা উইথ মেমোরেন্ডামস ओंखाय जों बिन थानि साखाथिनि जे सरकार जोंनो तागो बन्चित खायतनिखा आबो रेगुलाराइजेशन नंथों रां पैसानि मेटार नंथों बिभिन्न मेटार ओंखाय जोंनो बुबाग्रा साखा बचिनि माने बुबाग्रा he has agreed with our demands बचिन demands by bo सम्पूर्ण एकमत ko kaisano e bo sawo जों नं मनो ति bo nije bo state government no चिटि सिनाय चिटि सि bo पाठंनाय गाय जोंनो ते कैसा bo advice हैका ओ जे चिनि जे पॉइंट न जोंनो ताम जे पॉइंट्स दं आबो सारि इंगे 5 आगामी 5-6 तारिखो जोंनो ते एकटा चिनि बो मेटानति बो दिल्ली अभिजारि परे बो प्रेस ब्रीफिंग खायनाय प्रेस कॉन्फ्रेंस खायनाय चिनि मेटानति बो प्रेस सिगांगो साने आदिनो सिगांबंनि एकटा कतर प्रोग्राम तंगा न दिल्ली अभियान आफ्टर द दिल्ली अभियान बो प्रेस ब्रीफिंग खायनाय गा आबनो बचंनो कगरिखा राज्य सरकार तो जोंनो नायदि একটা কক 2004 नि सिमि ताबक 2021 जों 17 बছর चाइर खाय दङ जों रेगुलार मानो जे जों बुबाग्रा मको से जे स्कीम फ्रेम खायमानि बनो ब बुजिका ब नायका बुजिका स्कीम फ्रेम खायतेनि न बर गोल खायतनिका आं निजि साका आदि जीएस साका जे एनसीटी 2001 नि कक बंनि स्कीम बंग निजिन साइ दङ तसे बिन स्कीम न बनो वायलेट खाय दङ बाहायखाय आनी चाकरी दुदी 2004 सिंकाय एनसीडी 2001 टर्मसा 2004 जे रिक्रूटमेंट माने बिफोर 23 2010 जरा आसिं बिसिं जे खबजंनाय फोरोंनाय जुग टीचर्स रक बरक टेट दिना नाया ओंखाय जोंनो जे फर्म फिलआप खायदिन सा फॉर्मेट आ जागा 12 साइरिका जे टीचरक टेट कंप्लीट खायजागिया बाट एकेडमिक ते प्रोफेशनल क्वालिफिकेशन जे रिक्विजिट जे क्वालिफिकेशन तंगमा जे रिक्वायर्ड खायका कंप्लीटेड खायजाका बरं बागि सिन साव गेर माने तम 2006 इंथों 5 इंथों टेट दिना नांगे फेन अब टेट दिनाय सरकारनि जे फॉर्मेट जे जोंनो रिमानि गाबो जोंनो खामाकक जोंनाबो कुसले गा आं टेट थिना नांगे आं तामनि परीक्षा टेट दिनाबा आमति के बुबाग्रा बनि जीवन साव तामिलनाडु रगो आमति बो नुक खाइन साव ए बुबाग्रा बो नजर रिजागनो जों बुबाग्रानो बेलाय खाय जों चिनि त्रिपुरा समग्र शिक्षा एमप्लॉइज एसोसिएशन से बनो खाबे खुगै जों बनो हामजांमा ते हामबाय ते खुलमा याफारो कारण के बचिनि बागि बुजिखा बचिनि कक तिसानाय बचंना कक रिखा जों सायमानो चिन बुबाग्रा कक रिखे कक नारगो आबेन बनो जों आंतैसा आनि व्यक्तिगत प्लस पर्सनल प्लस चिनि संगठननि एंगे जों बनो पाइफेला हामबाय मारियो आरो ते आरो तंगो ते बनि जे एडिसि एडमिनिस्ट्रेटिव नि सीयू बो तंगो आ जागा प्लस सीएम तंगो ऑनरेबल सीएम तंगो चिनि बंनि को प्रेसिडेंट तंगो बीके रांखल तंगो बीके रांखल सादि तंगो ते एमडीसी अनंत सादि तंगो अनंत देबरमा ओंखाय ते बंनि अ एडिसि प्रशासन नि जे
অফিসিয়াল দङ কয়েকজন কটর যে সিইও তো জতনে কটর অফিস অরনি অফিসিয়াল যে হাই রেঞ্জ বকবো দङ বকবো চিনি কংনা খানাকা বরক যে ড্রাফটিং হাই বরক স্টেট গভর্নমেন্টের রহনা চিনি দল তো অর বিভিন্ন বিশেষ করে আं হামবাই मा জানাবো যে টিচার বা নন টিচিং ফাইজাক রং ন বংনা হামবাই मा জানাবো অ খয়নি দङ জম্পু জলানি দङ কিলদানি দङ তেই মান্দাইনি দङ তেই অ এডিসি খুমুলুন আইএস नि বরক বো দङ বেবাক জাগিনে ফাইকা তেই आं চিনি বরকাটাল দ্যাট ইজ ওয়াটলিক টিথই আইএস বা কুমন আইএস नि ফাইকা যে ফাইনাই যত স্যার ম্যাডাম সনো आं খাবে খুকে বেলাই ন হামবাই বা ইয়াফার কারণ কাই पालके से साल परिसर को पालके से साल पालके चिंग लरे के चिंग चिनी मो जे रेगुलारेशन चिंग मानाय आबन चिंग आं जतनो न कयो चिंग थानचा के चिंग चिनी मो सामुंगना चिंग मा खाइलायनाय चिंग अनेक समय चिनी हामियावा वानचुमुं रक फायो किंतु वानचुमुं न चिंग पास काटुई हामिया समयबो फायो आबनो काटुई चिंग चिनी जे कायसानो चिनी जे मान नामो चिंग मा चिंग रेगुलाराइजेशन नियमितकरण हिमानि जेता आबोनि बागे चिंग सामुंमा खाइनाय जों थामचा मा थांनाय कायसा टेकेसनाव जों खामिहैनि लाभ करे जों मा लराय मा खानाय आगामी दिनाव जों आं सारामु जों गणतान्त्रिक मास मुभमेन्टआव जों मा थानाय आमतिया खिसा जों कुनु माना करै आबेनो ताबो अर थिनि जे आन्दोलन आं ते कायसा को मीडिया जरा मीडिया इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया फ्रेंड्स नो बां पाइफेला हामबाय मारियो नरक बचिनि कंनो अनेक समय तिसाव अनेक सियो प्राय समय से थानाय मा के टेप से सिका ताबो सी तंग नि आरब नरक बलगि दिमान बागे नंगनो बचन बेले खाय खाबे खुबे खामबाय मारो ओमफ्राय आबनो ओमफ्राय 28 तारिखआव चिनि विभाग मीटिंग दङ टेलियामर आव त्रिसाबारिआव जतन माने जे चिनि फ्रन्टलाइन लीडर प्रथम सारिन जे नेतृत्व दङ जे दायित्व रिजार्भ दङ जे आदामनो आं कयो आ मीटिंगआव मानजानो बादि टाइम काय टाइम 11टा Sunday. Sorry, शनिबार मानजानो बादि जतन कयो हामबाय Ready? आं बास्तव देबरमा चेयरमैन त्रिपुरा समग्र शिक्षा एमप्लॉइज एसोसिएशन Thank you, Ako. Belaki hambai maru sini media sini kissing songno ma ke subai tongmani bagai boro urang sini bagai sini grievance sini dukho kha khamanoti जों जेव मा के डिप्राइव खाइजागे तंगमानति बरो सही तंगो तै फुनुगुइबो तंगो तिनि जों अरा खुंगुलंग हेडक्वार्टर याखबे हेड ऑफिसर जों फाइलिमानि सिनि ग्रीवेंस रंगति न जों सिनि बुबा ग्राबे क काहाम के जों सालायखा ताइ सिनि नांगमानि जत प्रूफ डॉक्यूमेंट एविडेंस सिनि जजमेंट ऑर्डर सिनि स्टेट गवर्नमेंट नि जे एफिडेविट कॉपी टाइम टू टाइम अमेंडमेंट नि रेगुलेशन एनसीटी नि एमएसआरडी नि बिसलि जत रहर जाकमानि आबो जों गवर्नमेंट सिनि बुबाग्रान थाने जों सिक्वेन्सलि जों सबमिटेड जों खलायखा बबो काहाम सिनि अबनो बो रेस्पॉन्ड रखा काहाम के बो अबनो शेयरि नायखा इवेन बो साका बबोनि बागै खरां तिसानाय कुबिनो बो साका अबो कुबिनो साया खलायजागै दंगो अननाय खलायजागै दंगो एसएसए याखबो समग्र शिक्षा नतियै जे मान थाइनो माके सेबले तनमाने आबो चाया आबोन बागै बस कांनि सालनि सालतामनि उलो बबोन बागै तेइसे कक सानाय ताइ जोंबो बबाय मालाय फायनाय ताइ जत नांमानि तेबो इन डिटेल्स बो जोंनो सामनि बागै आबर जोंबोनो जत याफारि जों रोनाय गाबोन बागै बो जोंनो अबोनि बागै जत लीगल याखेबा जुडिशियल जे कक साना नांमानि आ एंगेलाव थाङै बो सानाय बो खरांति सायनि साव गाबोन बागै जों काम के बुन थानेवा जों ब्रीफ खालायखा जे स्कीम रखनति गवर्नमेंट इमप्लिमेंट खालायनानै थाङै दङ आ स्कीम इमप्लिमेंट खालायथानिबो टोटाली जों कन्फ्यूज नाङै दङ जोंनो कैटेगरी खालायमानि बागै अलरेडी डिवाइड एंड रूल पॉलिसी खालाय दङ ने बुबाग्रा बो सागबाय थाङो बखा खामजागा कक सागा अलरेडी नरकनो कैटेगरीज खालायमानि बागै डिवाइड एंड रूल पॉलिसी बर एप्लाई खालाय दङ ने आ कक बो बेले खादो जों बेसागा हायनि बागै खायो आं आसा कगलाव लिया जों दाक्ति नो ओ सिनि दुख बिरमाननि जों या कागन हायनो मा दङ जों काक्ति सिनि जे जोंजाल पाइटि नाङै दं माने
फिया हास्टे हापांसेआव जोंजाल हायनो मुसुं तिखे बक्रङै तनमोन हायङै दङ जोंजाल क्रियाव जोंजाल आसारियै सिनि कपाला बिरमान फ्लाङै दङ गाबोन बागै जेंमानि ओङै दङ जेंमानि ओंखा फियाबा आं आनि जत समग्र शिक्षानि नन टिचिं जत एमप्लयिज जक आं और तंगति कयनाय बखाले हामियान अंगो बखा बेलो आसो थंजा खांके जत बरन बखा थैनानि क हायपन आं कयनाय सिनि जे सबक खालायलायमानि केरंनि बेडेक्ति जों जे सबक खालायमानि आबो जोंनो yok mung रनाय रेगुलेशन कुबै कुबैनो रनाय अब आं हायनो जतनो खा थांजारान बगे सामानिया सिनि जे जुडिशियल जे सिनि जे स्टाडी खालायनाय खाय आयंग्रो थाङै जों कुबैनो अब माननानि कक दङ तामनि के गभर्नमेंट इंटेंशनल से बाबो खालाय दङ खालायमान खालाय दङ ता गाबोन बाय गुमराह खालाय दङ yok लाख जों माननाय जों अरनो हयते सिनि रेगुलाराइज मानना तंमनि अब सिनि प्रूफ डकुमेंट दङ एविडेंस दङ टाइम टू टाइम अमेंडमेंट सिनि जत प्रूफ एविडेंस रेगुलेशन दङ एज पर 2009 एजुकेशन एक्ट अब जों नायखे सिनि कुनो सिनि गिल्टी अब हाय मिस्टेक सिनि आपते कुनो जागाव सिनि मिनिमम क्वालिफिकेशन कवर खाय आपते कुछ करै तामनि के गवर्नमेंट बैक डेट सुनो ऑलरेडी 2019 31 मार्च और टाइम नि बिसिङाव सुनो जत कम्प्लीशन खालायबाय क्या आबनि उलो गवर्नमेंट सिदते सियावै नोइंगली अननोइंगली गवर्नमेंट अब हाके जोंनो डिप्राइव खालाय दङ सो आबन बागे जों अपन ब्लेक कन्डेम खालायो we strongly condemn the decision of government such kind of decision of Tripura government kay ang abono asuk sainang muthaknai sini joto employee soknang taiso inspired khlaino musungo encourage khlaino musungo please don't be discouraged जों joto thansa tongdi tamningkai जों thansa tonghaki sini phandraknai unite we strong divide and we fall sini kaisa kok tongo divide we fall ambaino जों tai kisan be khalobe जों fight khlailena जों yok nai ka suk sawino muthaka hambai an sak phangningai ang Sudip Deborma समग्र शिक्षानि जनरल सेक्रेटारि सामख्लाय tongo tabo tai bodolengai jotona hambai jotona khaka hamya foro hambai sir